सस्त्रपारायाव गोदान A.D टेक्सटाइल इन्डास्ट्री बेखेवदों। लांगा दखना, फास्रा, गामसा, आर'नाइ आरो फरायसुलिफोरनि थाखाय फरायसालिनि दखना दिहुननाय बादिखौ बेखेवगिरि महरै हिमा बसुमतारिया दिनै बेखेवनानै होबाय। उदालगुरि जिल्लानि सस्त्रपारा बेलगुरि गामिनि अमित दैमारि बिथाङा गावनि नाजानायनि गेजेरजों A.D टेक्सटाइल इन्डास्ट्रीखौ लुफुंनो हाबाय। लोगोसे जायफोर बिथांमोना दखना फास्रा लांनो गोसो गुदुं बिथांमोना हलसेल रेटआव मोननो हागोन आरो गाहायाव होनाय मबाइल नं खौरां लानो हागोन। जायफोर सुबुङा खामानि मावनो एबा जि दानायाव गोसो गुदुं बिथांमोनाबो खौरां लाहरनो हागोन। गोसो गुदुं बिथांमोनाबो खौरां लाहरनो हागोन। मबाइल नं 9101401151 7086486476। बयनिबो सिम नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरबाय आरो साबायखर बावदों गासै मिडिया पार्सननिसिम। आं जोबोद गोजोननाय मोनदों बे हाबाफारियाव आं बाहागो लाफैनो मोननानै आरो आङो A.D टेक्सटाइल इन्डास्ट्रिजनि मालिक अमित दैमारि बिथांनिसिम जोबोद गोजोननायखौ बावहरदों। बिथाङा जे बेबायदि मोजां मावथांखिखौ लाबाय बिनि थाखाय आरो आङो फोथायदों इसोरनियावहाय आं आरज गाबो बिथांनि थाखाय जे बिथांनि जि मावथांखि जि लादों बायदि बायदि दखना गामसा फास्रा बनायनानै जि फालांगि खालामनो थाखाय लादों बिथाङा आखायावहाय बियो साक्सेस जाथों आरो मोजां जाथों आरो जोबोद गोजोनथाव जोंनि थाखाय जोंनि लकेलनिनो जायगानिनो जोबोद गोजोननाय मोनदों। आं बिथांखौ I wish him best wishes for his career। बे समाव नुनो मोनदों माखासे मेसिननि दानाय बायजो रायजोनिफ्राय फैनाय माखासे गानग्रा दखना लांगा आर'नाइ बायदिसिना बेफोरखौ बेन खालामनायनि मोनसे जोंनि हारिनि फसंथानफोरा साखाफारा जानानै बेन खालामनाय बे समावनो नैबे इन्डास्ट्रिया दिनै उदालगुरियाव जाखांदों। बै जिफोरनि सायाव मा बुंगोन मेसिनजों दानाय बा गुबुन रायजोनिफ्राय फैनाय बे जि बा दखनाफोरनि सायाव मा बुंगोन सासे आइजो महरै? आसलते आङो बेखौसो बुंनो थांगोन दिनै बादायलायनायनि जुग बेवहाय जोंनि हारिनि गेजेरावनो बायदिसिना गोबां माने सोलोंथाइ लानानै बायदिसिना डिजाइननि दखनाफोरखौ बनायो आरो जों किसुमान समाव आखाइजों दानाय सम सिगांनि आखाइजों दानाय समावथ' बाथ्राया एसे खस्थ'मोन। दायोथ' बहुत एडभान्स जाबोबाय नालाय मेसिनाबो नांगौ जायो। नाथाय खोथाया आं सानो बेसो जोंनि लकेलनि मानसियानो गासै गोदान आदब खायदाजोंबो दानानै जुदि प्रडाक्टखौ जुदि खम समनि गेजेराव गोबां बिबांनि जुदि दिहुननो हायोबा बे मोजांनि खोथा। नाथाय जोंनि आंगो मानसिफोरानो जुदि बे हाबाफारिफोरखौ मावोबा आरो जोंनि गुबैथिखौ लाखिनानै जोंनि ट्रेडिसनेल जिबायदि गुबै दखना बिनि गासै महर जेरैबायदि बेरखांनांगौ बेखौ दिन्थिनायजों लोगोसे दखनायावहाय दिहुननायजों लोगोसे बेखौ मावलाङोबा आं मोजां मोनगोन आरो। दिनै नोंथाङा आलासि महरै बेयाव नुजाफैनानै A.D टेक्सटाइल इन्डास्ट्रियावहाय नोंथाङा मोनसे सोंथि खालामो दिनैखौ बे बेलायाव आं बुंनो सानगोन बर' दखना गामसाफोरखौथ' जोंनि हारिनि मानसियानो बांसिन गानो। गुबुन हारिनि मानसिफ्रा फानब्लाबो फालांगिनि खेथ्रआवथ' जोंनि बर' मानसिया गोबाङानो गुबुन हारिनिफ्रायनो सोलोंबोदों। बुंनो थांबा गिबियावथ' बेबायदि फालांगिथ' खालामग्रा नंखायामोन नालाय आंनि मिन्थिनायाव आरो जुदि गोरोन्थि जादोंबा मा खालामगोन। जोंनि बर'फ्राबो दायो रोंगौथि गोनां गोबां जाबाय आरो बेबायदि फालांगि खालामनो सोलोंबाय आरो दायो गावजों गाव सापर्ट खालायलायनाया मोजां। बेबायदि मोजां प्रडाक्टफोरा जोंनि बेबायदि बिथां अमित दैमारिमोन बायदि बा गोबां इन्डास्ट्रिसफोर दंसै बर'निनो आरो सोलियाखै नङा सोलिदों। गोबां नोंथांमोनाबो मिथिगौ गोबां बायदिसिना ब्रेन्डनि दखनाफोर दिहुनो जोंनि गोबां मानसियानो सापर्ट खालायलायदों गानलायदों अनसायलायदों गावजों गाव बिदि अनसायलायोबा जोंनो गानगोनथ' आरो गुबुनाबो मोजां मोनोसै बेबायदिनो बायदिसिना मोजां डिजाइननि दखना हिरिबो दिहुननायनि थाखाय थ' गावजों गाव सापर्ट खालायोबानो आवगायलांगोन आरो कम्पिटिसनाव जोंनि हारिनि सुबुंफ्राबो फालांगियावहाय थानांगौ आरो।